दिनै बिसेस नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 13थि जखन्थाइ जथुम्मा, जाय जखन्थाइ जथुम्मायावहाय बिसोर दिनै नैबे गेवलां हाबाफारियावहाय बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेयाव गुबुन गुबुन जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बा गुबुन गुबुन जोंनि फरायसालिनिफ्राय जोंनि गथ'फोरखौ जों लोगो मोननो हादों, गारजेनफोरखौ जों बेयाव लोगो मोननो हादों। बेनि थाखाय जोबोद रंजानाय मोन्दों। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि, बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्जखौ नोजोर बोनानै जे हाबा मावदों, फरायसाफोरनि सायाव, समाज बेंनायनि सायाव, नैबेफोरखौ लानानै जोङो सावरायनो बेबायदि मोजां मोनसे खाबुखौ मोनदों। बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। आसलथे बेयावहाय फरायसाफोरखौ लानानै जथुमनायनि मेन थांखिया मा? फरायसाफोरनि बिसेस नैबे थांखिखौ नोजोर बोनाया जोंनिया बेनो, फैगौ समफ्राव बुहुमा जे बुहुमनि जे जौगानाय, बे जौगानायखौ नोजोर बोयोब्ला जों नुदों जों बर' हिसाबै जोबोद गाहायाव दं। आरो बेल' नंबावा, चिरां हिसाबै थांनाय जोंनि मेट्रिक रिजाल्टफोरखौ नायोब्ला जोबोद दुखु गोनां। दा मोननै रिजाल्टखौ जोङो नायदों, मोनसे कम्पार्टमेन्टेल, मोनसेया जाहैबाय रेगुलार होनायफोर। दा बेफोरनि रिजाल्टफोरखौ जों नुबाय जोबोद गाहायाव, चिरां जिल्ला हिसाबै जोबोद गाहायाव थांनायखौ जों नुदों। बेनिखायनो जोङो जोबोद दुखु मोनदों। बेखायनो नैबे प्रग्रामनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो हांख्रायदों, बानजायदों, जेन' जों फैबाय थानाय समाव मोनसे गोग्गो जों फरायसा फरायसुलिफोरखौ लामा दिन्थिनो हायो, जौगानो हायो, ओनसोलाव मोनसे सोलायनायखौ जों लाबोनो हायो। बे नोजोरखौ लानानै नैबे जथुमनायखौ जों खालामदों। फरायसाफोरनि रिजाल्टखौ साबसिन खालामनो थाखाय फुजा मेलाखौ बन्द' खालामनाय जादों, पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनाय जादों। मानसिफ्रा सोंबाय थादों, आसलथे माबायदि नोजोर होमारदों पिकनिक स्पटफोरखौ? दुलाराय बर' फरायसा जानानै थांनाय जोङो 15 डेजनि सिगां जोङो अलरेडि जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो डिसिनो अलरेडि मेम'रेन्डाम जों होनाय जादों। पिकनिक स्पटआ जोंनि ओनसोलाव जोबोद गोबां दङ। दा बेयावहाय नैबेखौ नोजोर खालामनानै जोङो डिसिनो सिगांग्रोनो जोङो मिथिहोग्रोखाबाय। दा डिसिया मा इनिसियेटिभ लायो, बेनि सायाव जोङो नेगासिनो दं। आरो जोंनि हास्थायनाया बेनो, बेयाव जेन मोनसे इनडिसिप्लिन जेन' हाबा जाया, खामानि जाया, लोंलुंनाय जाग्लुंनाय जेन' जाया, बेवहाय मोनसे टाइमफ्रा जेन' मोनानि समाव जेबो मोनसे हाबाफारि जाया, बेखौ जोङो नोजोर लाखिदों। आरो बेबायदि मोनसे डिसिप्लिननि जों खालामोब्ला निसय पिकनिक स्पटआवहाय बेबायदि मोनसे गाज्रि थासारिया जानाय नङा, जों बेखौ हास्थायदों। लाइमोनफोरखौ समाज बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव थानो थाखाय नोंथाङा मा खावलायो? लाइमोनफोरखौ जोङो बेनो खावलायदों, जोंनि समाजनि बेरेखा जायफोर हाबाफोरखौ जों मावबाय थानाय जों नुदों, ड्राग्स, जौ जुवा, बायदि रोखोम उदायै हाबाफोर, नों बेबायदि आखलनिफ्राय जोङो खावलायनाया बेनो, बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। गोग्गो मोनसे समाज दानो, गोग्गो मोनसे न'खर जोङो दानो, बेक्तिगत जिबन जोङो दानो थाखाय आं बयखौबो खावलायदों। दिनैनि बे मेलनि गेजेरजों जेन' बयबो गोग्गो मोनसे समाज, मोनसे बेक्तिगत जिबन दानो थाखाय जेन' बयबो ओंखारबोयो। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय, बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Medi Land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329.